खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। आङो दायो दंफैयो जेम्स बिंगा फिल्डआवहाय नै बिथिंहाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय सेकेन्ड संनि थाखाय बिथिंहाय प्रेक्टिस सोलिगासिनो दङ। नोंथांमोना नै बिथिंहाय डेम'क्रेसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कालचार सेक्रेटारि बिथांनियाव सोंगोन जायनोखि 26 बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जायनोखि खेला बेवहाय हारिमु मा दिन्थिनो आखायाव लानाय जादों बिनि बागै फंनैसो रायजो राजानो फोरमायहरनो आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय क्रिएटर बिरुसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। गिबियावनो जों दायो नै 2060 बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापनि थाखाय मोसानाय फोरोंगासिनो। बेखौ जोंहा फोरोंदों जोंनिनो डेम'क्रेसिनि नायल' जाल' सासे आदा अनिल बिथाङा। बिथांनि अननायावनो जोंहा बोसोरफ्रोमबो बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापआव बिथांनि अननायावनो जोंहा बे कालचारेल श' बा एक्जिबिसन बेखौ दिन्थिफुंनाया बिथांनि थाखायनो जाफुङो आरोना। बेखौनो आं बुंबाय। ओरैनो बे कालचाराव मा दिन्थिफुंनाय जागोन? जोंहा अपेन सेसनाव थागोन मोसानाय मोननै मोसानाय हाफ टाइम गेमनि हाफ टाइमाव ट्रेडिसनेल मोसानाय आरो गिबि अपेनिंआव जोंहा थागोन मोनसे सं थागोन बिदिनो मडार्न सं थागोन। आरो बिनि बागै माबाफोर बुंनो सानबावदों नामा कालचारनि बागै? आरो जोंहा अपेन सेसन खालि जागोन जोंहा ग्रुप सं बेनि थाखायबो जोंहा रेडि जागासिनो कालचार माबानि थाखाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापनि थाखाय मुंख्लंफोरनि थाखाय। नोंथाङा मा बुंनो सानदों पाब्लिकखौ? पाब्लिकखौ आं बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोना जाहाथे जोंनि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापखौ जाहाथे मोजाङै मोजां बयबो लोब फैनानै नायफैयो जेन जोंखौ मदद होफैयो जेन बेखिनिखौनो बुंनानै आं साबायखर होनो सानो। साबायखर थाबाय बिथां कालचार सेक्रेटारि सनजित सिं बर' बिथांनिसिम। दायो नै बिथिंहाय प्रेक्टिसा सोलिगासिनो दङ। बेयावहाय 96 मोसादों। माब्लाबा मानसिफ्रा खमायो, माब्लाबा बारायो, माब्लाबा फैया। टटेल गासै 100नि आप जागोन खोमा मोसानाया बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जानि अपेनिं सेरेमनियावहाय। नै बिथिंहाय मोसागासिनो। बे फार्स्ट संनि प्रेक्टिस बेयो अलरेडि प्रेक्टिसाहाय कमप्लिट जाबाय। अब्लाबो मोसानानै नायदों। नै नोंथांमोननो फार्स्ट भिडिअ'हाय आं दिन्थिखाबाय बिनि मेथाइनि मोसानायखौहाय। बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआव नायफैगोन आरो लोगोसे मदद होफैगोन बेखौ मिजिंथिनानै
दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय।